Samsin Somosti बेवहाय आगोलावबो जों देरहादों एबारबो जों देरहागोन चिरां जिल्ला ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPL खौ जोबोद मोजाङैनो बरायदों मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरां दुवार समस्तियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसे संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेराव दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समस्तियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय बेनिखायनो दिनै चिरां दुवार समस्तिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों दा बे समस्तियाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन सार खाम्फा बरगयारी बिथांखौ हाग्रामानि गेजेराव मोननै बिजाबाव जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारी बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारी बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबारगाव समस्तियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबारगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव देरहादों हाग्रामा महिलारि बिथाङा मेक बिटिसि ग्रेट एगेन होननाय मोनसे स्ल'गान 17 बोसोर सान्स मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेट बानायनो हादिया स्मलसो बानायबाय आरो